बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आं बावहरग्रोबाय। दिनै 5 डिसेम्बर नोलोबारि बे लोखि फुजानि जि फोथार, बे फोथाराव धेमाजि जिल्ला UBPOनि जि कनफारेन्स जागोन आरो बेजों लोगोसे गगामुग दख'रा आइजो अनसाय आफादनि आरो गगामुग दख'रा UBPOनि जि कनफारेन्स जागोन बेनि लाइ खुन्थाखौ एबा पेन्डेलनि जि गाहाय खुन्था बेखौ गायसननाय जाबाय आरो आं मिजिंथिदों बेहाय जेबो बादा बिगिनि जानाय नङा आरो जाखायाखैबो आगे पिछे। गतिके आं मिजिंथिदों थिग बिदिनो फैगौ जि डिसेम्बर दाननि बा सोलिबाय थानाय जि डिसेम्बर दान, बे दाननि 16 आरो 17 डिसेम्बराव जि जानो गोनां कनफारेन्स डिस्ट्रिक्ट आरो दख'राफोरनि बेबो मोजाङै जाफुंलांगोन होननानै आं आसा खालामदों आरो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे मोजाङै जाफुंनायाव इसोराबो सहाय खालामहरथों। बेखिनिखौनो आं बुंबाय। आङो धेमाजि जिल्लानि मोनफ्रोमबो बर' हारि माहारियाफोरनि जेसेबां जेनाखि हारिनि संगठनफोर दङ, आफादफोर दङ, बेफोर आफादनि मोनफ्रोमबो आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बेफोरनि सिङाव थानाय दख'रानि मोनफ्रोमबो आफादगिरि बिबानगिरिफोरनिसिम आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो बावहरग्रोबाय। जोङो फैगौ 2023 मायथाइनि डिसेम्बर दाननि 16 आरो 17आव UBPOनि जिल्लानि मोनसे मेल खुंनो थाम-थिम खालामदों। जाहाथे बे मेल खुंनाय थाम-थिमाव साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो संगठनफोरनिफ्राय आरो दरफ्रोमबो गामिनि रायजो राजानिफ्राय जोंनि अननाय आरो सिबिनायखौ हरनानै, रायदावआफोरनिफ्राय हरनानै जाहाथे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो सहाय जुगिथा मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो जोङो बेखौनो रायदाव आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थादों जे जाहाथे फैगौ मेलाव, जुथुमायाव, गेवलां मेलाव आरो मा होनना बुङो डेलिगेटआव साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो गामिनिफ्राय लैहोर फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो, आं बेखौनो रायदाव आफादनि नेहाथारि जानानै रायजोफोरनिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय आरो बे मेलखौ जोङो रायजोफोरनि सहाय मोनगोन होननानै आरो गाजा गोमजायै मोजाङै खुंफुंलांगोन होननानै आङो मिजिंथिदों। बे मिजिंथिनायनि गेजेरजोंनो आंनि गुसुं बिबुंथिखौ दरफ्रोमबो गामिनि रायजो राजा, धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारि बिसोरनिसिम अननाय आरो सिबिनाय बावहरनानै आंनि गुसुं